भेरगावआव बिटिआरनि लेन्ड एडभाइजारि बर्डआ हा हुनि जेंना सुस्रांनो थाखाय मोनसे सावरायमेल जुथुमदों। गोबां फसंथान थानसालि सत्र आफादनो हा होनो थाखाय थिरांथा लादों। गोबां बोसोर सिगांनिफ्राय सुफुंजायै हानि थासारिखौ सुस्रांना होबाय आरो पेन्डिं जाना थानाय खैराबारि रेभिनिउ सार्कल मावख'नि हा आरो भेरगाव महकुमा मावख' गायसननाय हानि जेंनाखौबो सुस्रांबाय। दिनै भेरगाव महकुमा बेंगिरिनि कनफारेन्स हलाव हा हुनि जेंना सुस्रांनो थाखाय मोनसे सावरायमेल जानानै थाङो। गोबां सिगां बोसोरनिफ्राय थाबथानाय हानि जेंनाखौ बोखारनो दिनै भेरगाव महकुमानि सिङाव थानाय खाजोना मावख' खैराबारि कलायगाव आरो हरिसिंगा सार्कलनि सिङाव थानाय हानि जेंना सुस्रांनो सावरायो आरो गासै मोन 67 हानि जेंनाखौ सुस्रांनो थिरांथा लायो। आरो दिनैनि बे सावरायमेलाव लेन्ड एडभाइजारि बर्डनि मासिगिरि थामहिनबा बिटिआरनि इएम दावबायसा बर', इएम दिगन्त बरुवा, एमसिएलए भवेन्द्र बर' बिथांमोनजों लोगोसे हरिसिंगा सार्कलनि मावख'गिरि, कलायगाव सार्कलनि मावख'गिरि, हरिसिंगा सार्कलनि मावख'गिरि आरो गासै कर्मचारिफोरा बाहागो लायो। आरो बे मेलाव माखासे गोनांथार बाथ्राखौ सावरायनो नाजावनाय जादों। भेरगाव लेन्ड एडभाइजारि कमिटियाव जोंहा मोनथाम सार्कला गोलैयो, कालायगाव, खैराबारि आरो हरिसिंगा। गासै मोनथाम सार्कलनिफ्रायबो जोंहा थोजासे बा जथेस्थ'खिनि रायजोफ्रा गाव गावनि हाखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। बेखौ जोङो नायजोबदों आरो नायनानै जोङो मोननै बाहागो खालामदों। मोनसेया जाबाय फसंथानफोरनि थाखाय गोनां जानाय हा आरो मोनसेया जाबाय बेक्तिगत हा। दा फसंथानारि हाफोरखौ जोङो थाबनो बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव गनायथि मोननो थाखाय जोङो गाबोननि गेजेराव प्रप'जेलखौ हरनो जोङो नागिरदों। बेयाव गुबुन गुबुन थानसालि दङ, गुबुन गुबुन सत्रफोर दङ, गुबुन गुबुन गासै धोरोमनिबो बाहाय अनुस्थानफोरनि थाखाय आर'जलाइखौ गथायनायखौ जों नुदों। बाथौ थानसालि, सत्संग, मस्जिदफोरनि थाखायबो बाहाय फैदों। दा बिदिनो श्रीमन्त शंकरदेब सत्र बिथांमोननिबो माखासे प्रप'जला फैदों। दा बेखौ जोङो सावरायनानै बेखौ जोङो थाबैनो हरनो थाखाय जों थांखि लाबाय। आरो जिखिना इन्डिभिजुवेल, जिखिना गावारि हा मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन, बिथांमोननि जि लेखा बेखौ जों नायनो थाखाय साननैसो सम लाबावगोन। नायनानै जोङो बिटिसिआव आरो बेखौबो दैथायहरगोन। आरो दिनै एसे दुखु नांदोंब्लाबो जोङो गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला माखासे जारिमिनारि जों दिनै थांखि लानाय मोनसे हाबाफारि जों लानाय बायदि जाहैबाय। मानो होनना बुङोब्ला बिटिसि जानायनि उनाव नैबे भेरगाव महकुमाया बाहाय जादों, भेरगावआव। नाथाय बिनि जि हा बे एलटमेन्ट मोनाखैमोन। जों बेखौ दिनै एसडिएलडिसिनि बे मिटिंनि गेजेरजों बे एलटमेन्टखौबो होनाय जाबाय। बेखौ बिटिसिआव गाबोन समफोरनि गेजेराव लांगोन। खैराबारि रेभिनिउ सार्कल, जाय रेभिनिउ सार्कलनि गेजेरजों हाजार हाजार मानसिफ्रा हा मोनगासिनो दङमोन, नाथाय बे गावहानो हानि जि अधिकार एबा एलटमेन्ट बे गैयामोन। दा बेखौबो जोङो पास खालामदों। दा बेबायदिनो माखासे थाना, खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लक बा बिदिनो माखासे गोनां गोनां अनुस्थानफोर फरायसालिफोरनिबो फैदों। दा बेखायनो बेफोर अनुस्थान प्रतिष्ठाननि प्रप'जेलखौ जोङो आवगायलांग्रोनानै बेखौ थाबैनो मावफुंना होनो थाखाय जोङो थांखि लानाय जाहैबाय। भेरगावआवबो मोनसे थानानि थाखाय बे हानि थाखाय एसे माबा जादों। बेखौबो जोङो सावरायगासिनो दङ। बिनि प्रप'जेलाबो फैदोंमोन, बेखौबो जोङो दैथायनाय जादों। बेबो एप्रुभ जानानै फैसिगोन। गासैखौबो जोङो नायनानै जिहेथु गोनांथार, बिनि थाखाय जोङो थाब मावबाय। आरो जोङो जुलाइ दाननि गेजेरावनो आरो लेन्ड एडभाइजारि कमिटिनि मिटिंबो जोङो जिरायगोन। आरो जोङो मोनसे एडभाइजारि कमिटिया मोनसे थांखि लादों मा, जे टाउननि थाखाय 1 कथा 10 लेसा हा बेखौ एलटमेन्ट होनाय जागोन जायखिजाया टाउनाव। आरो गामियाव थानायफोरनि थाखाय जोङो 1 बिगा बारि हा आरो 3 बिगा आबाद फोथार, गासै 4 बिगा हा एलटमेन्ट होनो थाखाय जों थांखि लादों। आरो बेयाव मोनसे थांखिखौ सरजाबफादों जोङो, जे जाय सुबुङाव बा जाय न'खराव 3 साब्रै सासेनि बारा एप्लाइ खालामदों, बियो गासिबो मोननाय नङा। सासेखौसो जोङो एलटमेन्ट होनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव माने माबायदि गुबुन हारिफ्राव बेखौबो जोङो नायदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खान्थिखौथ' जोङो बहुत सिनसियारलि जोङो नायखानांगोन। दा बेखायनो जों बेवहाय जोङो थांखि लादों
जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवबो सोरबा एप्लाइ खालामनाय थानो हागौ बेखौ जों मोजाङै नायनो थाखाय जोंनि बिखया मावख'गिरि बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बिथांमोनखौ जोङो साजेसन होदों सोरबा नन ट्राइबेला ट्राइबेल बेल्टआवबो जुदि एप्लाइ खालामदोंबा बिथाङा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बानायनायनि सिगाङावनो बे जायगायाव थानाय जानांगोन बिनि फोरमान बिलाइखौ बिथाङा होनो हागोन नङाबा बिथांनि प्रप'जला रेजेक्ट जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।